हेलो लोगोफोर आंनि एसके बड' ब्लग यूट्यूब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय दाख्लै बावैसो सानै इउटुबारफोरा पुलिस केस जानानै दंमोन। सासेया जादों जाहैबाय MJ एनिथिं बिथां आरो बेजों लोगोसे सासेया जादों जाहैबाय बेंग्लाय नार्जारि बिथां। दा बिथांमोन सानै इउटुबारफोरा पुलिस केस जादोंमोन। दा बिसोर सानैनि गेजेराव सासेनि पुलिस केस होजानाया बोखारजाबाय आरो सासेनिया दासिमावबो बोखारजाथ'वाखै जानांगौ। दा एनिथिं MJ बिथांनिया दासिमावबो बोखारजाथ'वाखै जानांगौ। दा बिथाङासो मिथिगौ दासिमाव मा रोखोम जानानै दङ। जायनि फलाव बिथाङा पुलिस केस जानायनि जाहोनाव बेबायदिनो थाखा फैसा नांगौ जानायलाय बे हिसाबैनो गोबांथार रायजो राजाफोरनिफ्राय डनेट बिनोबो गोनां जादों आरो दा अनसुंथाइ बिनोबो गोनां जादों बिथाङा। दा बिथाङा रायजो राजानिफ्राय बेसेबांखिनि अनसुंथाइ मोनखो दा बेखौहाय गावनि चेनेलनि दारै खोन्थादोंना खोन्थायाखै। दा आं बेखौ बिथांनि चेनेलाव थांनानै नायनायबो जायाखै। मानो होनना बुङोब्ला एसेब्लाबो रायजो राजाफ्राबोथ' बेसेबांखिनि अनसुंथाइ मोनखो बेखौहाय मिथिनो लुबैयो जानांगौ। दा आङो बिथाङा खोन्थाबायबो जानो हागौ। आं बिथांनि चेनेलाव नायथ'नाय जायाखै आरो दा आरो बेजों लोगोसे बिथांनि केसा दासिमाव मा रोखोम जानानै दङ आं बेखौबो क्लियारै मिथिया। दा बिथाङासो मिथिगौ आरो दा बेजों लोगोसे आङो बेंग्लाय नार्जारि बिथांनि बागै आं बुंगोन। दा बेंग्लाय नार्जारि बिथाङा दाख्लै बावैसो पुलिस केस जादोंमोन। दा बिथांनि न'खरावबो ओरैबायदि अबस्था गैखायामोन। दा न'खराव अबस्था गैयैनि जाहैनो बिथाङा बेबायदिनो गुबुन जायगायाव थांनानै गावनि उदैनि थाखाय मावनानै जाहैनांगौबो गोनां जादों। दा बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा। दा बेबायदिनो बिथाङा दाख्लै बावैसो पुलिस केस जानायनि जाहोनावनो गोबांथार रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिनोबो गोनां जादोंमोन। दा बिथाङा बेसेबांखिनि अनसुंथाइ मोनखो दा दुखुनांथावनि बाथ्रा जाबायमोन। दा जाय बिथांनि सायाव केस खालामदोंमोन बा केस होदोंमोन दा बिथाङा बेबायदिनो पुलिस केसनिफ्राय बिथांखौ उइद्र' खालामबाय होननानैहाय आङो खोनानो मोन्दों। खुब मोजांनि बाथ्रा जाय बिथाङा बुजिनानैहाय पुलिस केसखौ बोखांनानै होदों। दा बेजों लोगोसे देरहासार इस्लारि बिथांनि सायावबो नेक्स्टआव टारगेट दं होननानैहाय खोनानो मोन्दों। दा बिथांमोना बेबायदिनो आदा अफेनि चेनेलावहाय रायलायलायदों। आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ सालायनानै होगोन। नेक्स्ट टारगेटआ गोग्लैदों देरहासार इस्लारि। बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? टारगेटआ थानो हागौ, बाट टारगेटआ थायोबालाय आरो मा बुंनो बेबायदि जायो आरो रायजो राजायानो नुगासिनो दं आं मा मावदों मा मावाखै। नोंथाङाबो नुदों जानो हागौ, नुदों, बयबो नुदों। दा मा दायावहाय बिसोरो आंखौहाय टारगेट लादों आंथ' नोजोर होनानै नुनो मोनदों आंनि कन्टेन्टआव बेबायदि गाज्रि भिडिअ'थ' बानायनाय गैया। माने सोरबा XNDF मुंख्लंनियाव थांदों, सोरबा रिहाबिलिटेसन मोननायाव साफा सानैनियाव कुइसन सोंहैनाय जादों। बेफोरखौ जुदि एरफुंना होनायखौ गाज्रि मोनोब्ला सोथों। बे रायजो राजानि खामानि मावनायावहाय जेल जानायनि थाखाय आंहा जेबो अबजेक्सन गैया। आरो रायजो राजाया नुगोन जे जोंनि भिडिअ बानायनाया गोरोन्थिब्ला रायजोआनो देखायनानै होगोन जे जोंनि भिडिअ बानायनाया गोरोन्थि जादों। दा बिथांनि सायाव सोर मेजर लादों एबा सोर नोजोर बोदों दा बेखौहाय जोङो क्लियारलि मिथिनाय जायाखै। दा जोङो बेबायदिनो बिथांनि चेनेलनि दारैनो जों खोनादों। हयथ' बाथ्राया नंगौबो जानो हागौ बा नङाबो जानो हागौ। दा बिथाङा बे बाथ्राखौ खोनानायनि गेजेरजों गोसोआव बेबायदिनो मोनसे मोजां फैयाखैबो जानांगौ। माने गोसोआव एसेब्लाबो बाथ्राखौ खोनानाय हिसाबै गाज्रिया नांखागोन। दा बाथ्राया बेनो। अब्ला लोगोफोर आङो बेंग्लाय नार्जारिजों कल खालामनानै रायज्लायनि, नोंथांमोनाबो निस्सय खोनासंखालांनो हागोन। बुबाय आङो नै रिंदों रिंनाया, अखा हाना होदों। खोनागोन ना खोनाया? हेल', आस्सा बारा क्लियार खोनानाय नंला अब्लाबो बुबाय आङो। ओमफ्राय नोंनि केसा मा रोखोम उइद्र' जाबाय दा? औ जाबाय। आस्सा ओमफ्राय
जाय बिथाङा केस होदोंमोन बिथाङानो उइद्र' खालामना होबाय ने? औ केस होदोंमोन बे केसखौ गाव बोखांनानै लाफिनबाय। आदसा ओमफ्राय बै जाय दायथ' लानो नागिरदोंमोन बेखौथ' मोनखायाखिसै नों? दाथ' कन्टेक्टआथ' खालामबाय थादों होनब्लाबो ओरै मोनथ'वाखै आरो मानसियानो न'आव गैयानो दायो। आदसा ओमफ्राय ओरैनो रायजो राजाफोरनिफ्राय एसेसो डनेट बिदोंमोन, अनसुंथाइ बिदोंमोन, बेखौबा बेसेबांखिनि मोननाय जाखो जेनेबा? गैया आंखो मोनदों होनोब्ला 900नि एसे गोजौआव मोनदों बेल' आरो। आदसा दुखुनांथावनि बाथ्रा, मानो होनना बुङोब्ला चेनेलाबो फिसाना, माखासे इउटुबफोरनिफ्रायबो बहुद खम पेमेन्ट मोननाय जायो। आरो बेजों लोगोसे दा केसआवहाय उइद्र' खालामबाय, दा बेयावहाय बेसेबांखिनि जेनेबा फैसा थांनाय जाखो? बेवहाय टटेलि 8,500 थाखा थांनाय जाबाय। 7,500 ने? 8,500। आदसा 7,500 थांबाय। ओमफ्राय दाथ' जेबो माबा गैखाले ना? दाथ' केसआथ' दा जेबो लेथा फेथा गैले, गासैबो क्लियार जाजोब्बाय। आदसा क्लियार जाबायब्लाथ' मोजांनि बाथ्रा जाहैबाय। मा होनोला अनसुंथाइ बिनाय समावहाय माखासे पाब्लिकफोरजों मिनिजाबाय, माखासे पाब्लिकफोरजों बखिजाबाय। बेथ' निस्सय नंखागौ। मानो होनना बुङोब्ला गोदोनायाव हालाबो थैया ओंखाराब्ला, समाव अलखदाव गोग्लैयोब्ला बेबायदिनो बिबाय गाबबायबो जानांगौ जाहैयो गोरिब अबस्था हिसाबै। आरो आंनियावहाय गासैबो उफाय दंनायमोनब्ला आं बिनायबो जानाय नङामोन। दा न'खरावबोथ' जेबो उफाय गैया, निरुपाय। न'खरावहाय गैयै हिसाबै आंथ' न'खराव खबरबो होआ नालाय, बेफोरबायदि आंजों जाथाय जानायखौ बांद्राय न'खराव टेनसन जानायखाय आं खबर होआ। दा आङो बिदोंमोन, आं न'आव हालोदनानो गाज्रिखा नालाय, न'नि अबस्थायाबो लाजाखाया, ओमफ्राय न'आवलाय बोरै फैसा बहननाय। दा न'खरावबोथ' अबस्था गैया, उफाय गैया, बिनांगौबो जाहैयो। ओमफ्राय ओरै केसआबो जाबाय थायोब्लाथ' उसुबिदा। दा पुलिस केस होननानै बुङोब्लाथ' जोबोद गाज्रि। दा बेखौहाय सलुसन खालामना लानायाथ' गोनांथार। बेखौहाय जेबो साननांगौ गैला ब्रादार, जानानै जाबाय, जानानै थांबाय। आं बेखिनिखौल' सोंहरनाय जादोंमोन आरो। आं मैया नुदों नोंथांनि चेनेलावहाय माने केसआ बोखारजाबाय होननानै, माने मोजांनि बाथ्रा आरो। बोखारजानायखौ नुनानै आंबो गोसोआव ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरो बेनो। अब्ला एसेनोसै ब्रादार। औ दे। दा नोंथांमोनाबो निस्सय खोनाखाबाय। दा बिथाङा न'आवहाय माने थोजासेखिनि दङमोनब्ला रायजो राजानिफ्राय अनसुंथाइखौबो बियामोन होननानैहाय बुंदों। दा उफाय गैया, बिथाङा बिनांगौ गोनां जाबाय बे पुलिस केस जानायनि जाहोनाव। दा न'खरावबो ओरैबायदि अबस्था गैखाया, अबस्था गैयिनि थाखायनो बिथाङा बेबायदिनो गावनि न'खौ गारनानै गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनोबो गोनां जादों। दा बे बाथ्राखौनो बुंहरदों आरो बिथाङा, माने अबस्था दङमोनब्ला बियो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइबो बिनाय नङामोन आरो। दा गावगा मा बुंजादों मा बुंजायाखै गावनो क्लियारलि बुंखाबाय। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोनाथ' निस्सय बयबो मिथिखागौ बिथांमोन सानै इउटुबारफ्रा मा जाहोननि थाखाय पुलिस केस जानो गोनां जादों। बेखौ आं बुंलायनांगौ गोनांथि गैला। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे दिनै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।